हाय एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय दायो जोङो माने गामियावनो दंफैयो आरो नैथिंहाय बयबो दंजोबो। माने जोंहा दिनैयो सेल्फ हेल्प ग्रुप माने जोंनि गामिनि जोंनि गामिखिनियाव जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुप दं बेयाव माने NGO निफ्राय जोंहा सासे बायदेव फैदों आरो ओमफ्राय बे बायदेवा माने जोंखौ माने प्लास्टिकफोरखौ जों जे न'आव सानफ्रामबो जोंथ' प्लास्टिकखौ बाहायखायो नङा होमबा? हाथायाव थांबाबो मैगं थाइगं लाबोबाबो जि लाबोबाबो जोङो प्लास्टिकआ फैखायो। ओमफ्राय जोङो जाहाथे बे प्लास्टिकखौबो जाहाथे जोङो दायो खामानियाव होयो आरो ओमफ्राय बेखौनो दा माबादों प्लास्टिकखौ जों मा मा खामानियाव बाहायनो हागोन बेफोरखौ माबागासिनो आरो फोरोंदों माने बायदेवा। ओमफ्राय नैथिंहाय दङ बयबो, ओमफ्राय नै बिथिंहाय दङ बेयाव माने बयबो दङ आरो जोंनि गामिया बर' हारसा गासिबो लगायजोबनाय नालाय, ओमफ्राय बर'फोरबो दं हारसाफोरबो दं बिदिनो लगाय मोनदेर माने। ओमफ्राय आयंआबो मावफैदों मालाय बुरिबाबो मालाय मावफैदों आयंआ जेरावबो इन्टारेस्टार आरो दाबो दानाय लुनायावबो ओमफ्राय जेरावबाबो। ओमफ्राय जोंखौ जायखिजाया खामानिफोरखौनो बे आयंआनो फोरोंजोबो आरो। ओमफ्राय नै जोङो माने इदि बथलफोरखौ लानांगौ आरो मोनसे मोनसे जोंहाथ' बिदि बथलफोरा न'आव थाखायोना, ओमफ्राय आलाय सिलाय जों ओरैनोसो गारोना, ओमफ्राय नैबे बथलखौ लानांगौ। ओमफ्राय जोङो जायखिजाया माने बाहायनाय प्लास्टिकफोरखौनो मोनसे माबायाव ज' खालामना दोननांगौ आरो डास्टबिनानो जा बस्थायानो जा बेफोराव ज' खालामना दोननांगौ, मोजाङै साफाहैनो लाखिनांगौ। ओमफ्रायो नै बिदि बथलाव माने एकदमबारे एसेबो माबा गैयालासिनो गेप गैयालासिनो माने बार थायालासिनो बिदि गोराहै सोनांगौ आरो। ओमफ्राय बेखौ सोनानै माबायदि खालामगोन मा खालामगोन बेखौबो माने बैयावहाय बायदेवमोना माबागासिनो दं आरो आङो दा बेखौ देखायगोन। लानांगौ दै इटा बानायनो हानायखौ दायो जोंहा खामानिया जोबथ'बाय। ओमफ्राय बायदेवमोनालायनो एसे जानायफोर लोंनायनि लाहार फाहार खालामदोनो, ओमफ्राय मा नायनोसै। जमा दोनहैनांसिगोन नामा?
जोंहा दिनै खामानिबो सोलोंबाय ओमफ्राय गोथाव गोथाव जानोबो मोनबाय जोङो दिनै ना आयं मा मा मोनजाखो आबै मा मा मोनजाखो दाउदै तरकारि दाउदै माबा मा होनो बाथोन गांजेमा मोदोमलायथारनाय बाथोना बिराद गोथाव जादों दे बिदिबा मा नांबावो ना खामानिबो सोलोंनो मोनगोन मोनजागोनबो होमबा जाग्रोनोसै ना लोगोफोर